So hello everyone, welcome back to Sia Vlogs. Hey, Sia Vlogs of Sia này gặp đừng Sia beri Sia. Beri, aja aja gặp đừng salah. Lòng phanh ăn đừng lại. Push vào, đâm dậy. Kan lòng phanh. Kana. Diनै जोंना ओंखाम गोरलै आरोना आं ओंखायनो नै जगार खालामदों एसे फुजा होनो अजा दुगैखांलायबावबाय मालाय माइरं गोरलै बावगोना अबे फैना खाबायना सुस्रांजोबनानै लाखाबाय आरोना माबाखौ बाथौ एरिखौ दा फुजा होगोनसै ओमफ्राय जानाय लोंनाया दायो आरोना दिनै खुवा खुगुलायथारदों सिया आंजों फुङावनो रायजानानै गाबदों थारमाने लंपेन्ट गाननो नागिरदोंमोन आङो सियानो ओमफ्राय दाय जायो बियो गुसुबाबो माबा गाननो नागिरा आरोना जि गुदुंखौनो गाननो नागिरा दा ओमफ्राय गगा मोनजानो गिनानै आङो एसे रायदोंमोन आरोना आंजों रायजाबा एसेयावनो गाबखायो बिमाजों रायजाबा बारा गाबलाया आंजों एसे होनजाबानो गाबो स' फुजा होगोनसै आरोना ओमफ्राय फुजा होखांनानै जानाय लोंनाय दिनै गोथाव मोनजागोन माइ माराबो होखांबाय हनै हनै बाबाया जोंना आलु माबा जावग्लिगासिनो आरोना या फुजानि जगार kali nang gogleng ba to siyaखौ देखायनि आं सिया आंखौ रागा जोंगाबायना जोंगायाखै जोंगाबाय बरिया होनदो बे जि खानायखौ मोजां मोना नोङो नङा नाङा सियानो आंनि खानायखौ फसायाखै थारमाने बिदि खानाय नङानो बिसिबां मोजां आंना खानाया नोंना गैया बहा दङ गैया मोनथामल' थ्रिथा आंनिखौ नाय ओइ बाबाना साबसिन खानाया नोंनिफ्राय आंनासो ब्लेक नोंना बहा बिजि जायो मोजां बि जिजि ओजां आयु सिद्रागैया इलाय खानाया मानथाम मानदों नोंना मानो मानदों नोंनि खानाया इलाय माथो ओजां नङा नोंना खानाया मान होनो आंनासो ओजां खानाया मिथिबाय नोङो दाम्बि गाज्रि गोदाव सिया नै बनायहरलाय नै ओइ ब्रास खालामा हनै दे होनलाय सालाया मैला नङा सालायखौ नायनो देलाय बोरो सालाया मैला नङाथ' मामि मैला नङाना स' मोखां सुनसै आरोना दे मा थाखोमाखो मेगना जाबाय सोनार जाबाय मामि सिया सना लंपेन्ट गानदो सना सिया लंपेन्टखौनो गाननो थिनबाबो आं एकदम हाथारालै बे गथ' सासेखौ लंपेन्टखौनो गानखाया ओरै नायहरनो हागोन नै बाहेरायाव गाइसमोन फुरा मैगं गायजोब्बाय आरोना जोंना आलु गायबाय कफि गायबाय सामब्राम गायबाय नाथाय आं गायफानो मोनाखै आरोना देग्लाय स' गाइस सियाखौ आङो बिबारखौ मा होनो इंलिसनि आं होनो नायनो दे नै फ्लावार फालावसो होनगोन दे बे नाय नों सिया बालायाव दा थांलाय नै ओरै फैलाय मामि ओरै फैलाय खाम नै what is this आं खानानै देखायथारसै बेनो ओइ बे मा बुस्थु बे हो फ्लावार होनलाय मामि फ्लावार देखरा होन फालाव नुदों फ्लावारखौ फालावसो बुङो स' जोंहा बाजाराव थांनो नागिरबाय आरोना बिमा बुरैजों आंजों नै नायहरनांगोन जाम्बि बिदि स्कुटिजों बेसिबां बेरायबावनो खार बायनोसै खब्रै आजिखालि बिदि गोदोनि मुगा स्टाइलै जाबावो नामा खब्रैजों थांबा नों हाद्रि बाला नांजालामोन ना दा मेगनाव हाबना मैखि गला जोबसिगोन ना जाम्बिसियान बिमा बुरैखौ लानानै थांसै आरोना आङो दा बाजाराव नोंखौ फेदेरनानै बिमाया फिसाजों गाखोनो मोनबा गोजोन मोनो मा
ओंखायनोथ' खब्रैजों गाखोबा साबसिन मोनबावगोन जाम्बि जोंहा थांगासिनो आरोना बाजाराव एसे खरसा खालामहैनो आं दा बिमा बुरिखौ लाना दं गारियाव इलिफेन्ट गाखोफादों जों इलिफेन्ट फिसा इलिफेन्ट फिसाखौ नायलाय इलिफेन्ट फिसाखौ मानसि गाखोदों दानो सिगां साखा बोखारना सालायबावगोन आङो बाराबा मैदेर फिसा गाखोदों दा गारिया सिगां साखा दावखोलाबायबा बे आखाइ फारनैसो होबावदों दा जोङो अमा लायनोसै दाउ लायनोसै ना लाबोनोसै दाउआ माबे न'नि लकेल होमबा जों थिनालि बाजाराव बाजार खालामहैग्रोसै आरोना नायलांबाय थाबानो जाबाय जिबौआ आव होनो ना सिनो जिबौआ माबायदि होनोमोनलाय सिनो गिनांगौ हाबाब मामा रायलायखोलै सिया जोंना दिनै जिबौ थायो गिनांगौ जिबौखौ होनो ओरै होनोथ' जिबौआ नायनो हागोन नै जोंनि थिंजायनि दुब्लिखौ नुबाय टावारा बेसे गिदिर गिदिर दं आरो पाइप लाइन फैबावदों आरो बेजों टाउननिफ्राय माबा भुटान थांग्रा माबा बानायबावनोसैनो रेल साइडथिं बेजोंनो फैगोन बे अबे साइडथिं फैगोन जिखुनु बे एरियायावनो फैगोन आरोना क'क्राझार टाउननिफ्राय स्टेशननिफ्राय खेबसेनो थाङै थांनानै भुटान आरोना जोंना नै गेदेरमोना फंबायमोना आब'मोना आयंमोना आगैमोना बिनानावमोना हाखुजोबगासिनो आं गुमा गोथाव नायदोंमोन आरोना गैया मोना गुमा फाग्लासो नैबे हौवाना हिनजाव दे सोरबा हमनो हादोंबा आं हागौमोनलै आखाइयाव बोरैबा हाब्रलाबायबा आंहा जारला जाथारगोन ना ओरैनोबा बिश्वकर्मायाव मोजाङै खुलुमनो बावदां मोनबाय आरोना जोंना खामलायानो माबा साहाखौसो एडभान्सथार आयौ माथाया बिदि खामलाखौ 20 जनसो सोनांगौ ना थाब थाब हानानै दब्लायसेखौ फोजोबदो साहा होनबा दसेसिम फोजोबनाय ब्रां ब्रां हानानै जों थांगासिनो आरोना दा न'आव थांफिनसै आङो मामि सियाखौ गोसोम जाजानो गिनानै बिबैनि सिखौ लानानै जोख्लोबनानै थाबाय आरोना सानैजों ना सिया गाव हारसिंबा लाया नालाय ओंखायनो आंबो हाबफानांबाय सिया नों देनां माइ हागोन ना हाया सना हो न'आव थांसै आया थांबावासो हाबाब बिदि हमो आं लाव हानो फैबाय आरोना लाब्रायाव होदेरनोनो गैया माथो गिदिर गिदिरानो गैया बयबो फिसासो थाइनैल' थायगादों हनै बिसोरथ' सेवलाजोब्बायसो बेखौनो लांनांसिगोन लाब्रायाव एसे होदेरनोनो बैथिं दंमोन हनै थाइसे नाथाय नैखौनो लांसै गोग्लैबाय हारसिं खेबनाय नालाय जाथारा बेस्रा नै लाब्रा हाजेनबाय आरोना मा माखो नैबे माबे मुला आलु लाव लाब्रा कफि ओमफ्राय नैबे मैथाया नाजों औ मैथाजों नाजों ओमफ्राय नैबे लाब्रा आरोना ओमफ्राय अमा बेदर रुगासिनो बैहाय देखायनां दै गिसि जाजोब्बाय नै दहाय सुदोंमोन नालाय नैबे दाउ बयलार गेसाव माबाबाय आरोना रुगारग्रोबाय ओमफ्राय आरो अराव माबा आरोना अमा 4 केजि ना बेसेबां माबा ना 3 केजि अमाया खय केजि मोनलाय 3 केजि अमा 10 केजि आरोना याम्मी गोथाव याम्मी याम्मीनो सानैबो
नायलाय गाइसमोन बरिया नुबाय दा ना बाथोनखौ जाथावथावनो नोंसोर ओंखाम जाखांबायबा जाफिननो लुगैलायसिगोन जोंनि ना बाथोनखौ नुनानै नैबेनोथ' फेभारेटखा ना बाथोना मा होनलाय जानानै लाखादो आंबो जाना लाग्रोसै आरोना नै जागायहांबाय संनो अर जरायहांबाय नै संहोलांखानोसै दानिफ्रायनो बुरजाना ओंखायनो थाब थाब संखानोसै संजेनो नागिरबाय अर जरायहांबाय आरो बोरो मा मा मोनखो आंहा दा सफैबाय टाउन थांनानै नै मा संगासिनो नैबाव अमा संगासिनो नो गाइस अमाजों माजों अमाजों कफि होगोन ओमफ्राय नैबे माबे दालिया नुबाय बेसे गिदिराव संखाखो गोथाव मोदोमलायथारबायलै ओमफ्राय नैबे बोरो नैबाव बोखालाय माजे मा दङ लाब्रायाबो मोनजोबखांबावबाय नै आंहा टाउन थांनानै लेट जाबोबाय लाब्रा अमा दाउखौ बानायबाय ओमफ्राय बानायगोननो जोंना आब'आलेङा नै बेदर हायगासिनो बेदर जाबाय मबाइला जाबाय नायना र' जानो थारना थायाखै गोथाव नुखाबायना बेदरखौ गोथाव नुखाबाय टेस्टि जानोबा मेजेमखौसो होनांगौ ओंखाम लांबाय बरिया नुखाबाय नै गाइस नायनो हागोन आरो ओरैबो दं नै जोंना आयंमोना ओंखाम जानो नागिरबाय नै ओंखाम जादो ओंखामा एसे दुफायनाय मोनामबाय जादो आयंमोना ओंखाम खुरदों मावजिया मानसिफोरनो जाहोनो आलासिफोरनो जों लास्टआव जानोसै आरोना दा आलासिफोरनो जाहोग्रोजोबसै दा जागोन जोंहा ज'नो बाजैबो आब'बो औ दा ओंखाम खुरना होसै आरोना मानसिफोरनो खुरना होदो बिसिबां जानो आंनि आमोलाव जा आमोलावलाय मा जादों होनलाय मिस्टार गांगु जालाय एसे जाबावदों आं नोंनाव ओंखाम जादोब्रा गोथाव जादों दा आबै गोथाव जादों गोथावथार ना नैबे आबैनावबो सोंसै गोथाव जादों दा आबै बरिया जाबाय नै जोंहा बयबो जाखांजोबनानै जोंहा लास्टआव ज'नो बाजैमोनबो गासिबो जों लास्टआव जानोसै आरोना एबार नायनो हागोन नै हायाव जाबाय नै मानसिफोरखौ जाखांहोजोबग'नो हाबाय आरोना जोंहा जानोसै एबार बे जाबाय आंनि नकिया तूने क्या किया लेकिन मैंने प्यार किया